गासैखौबो बरायबाय दिनैनि नैबे थाखोआव जोङो थाखो जेनि गिबि आयदा रियेल नाम्बार एबा नंगुबै अनजिमानि बागै जों बेवहाय सावरायगोन। फैदो अब्ला जोङो थाखोखौ जागायदोनि। फरायसाफोर खोन्दो से नंगुबै अनजिमायाव जोङो गासै मोनब्रै गाहाय खोथाफोरनि बागै जोङो बेवहाय सावरायनाय जागोन। बे मोनब्रै गाहाय खोथाफोरा जाबाय से नम्बर इउक्लिडनि राननाय उफ्रा खान्थि, इंराजियाव बुंगोन इउक्लिड्स डिवीजन लेमा। नैथियाव इउक्लिडनि राननाय बिमावफारि। इंराजियाव इउक्लिड्स डिवीजन एल्गोरिथम। थामथियाव सानलु खान्थिनि गुदि थार बुंथि। इंराजियाव फान्डामेन्टेल थियरम ऑफ एरिथमेटिक्स। ब्रैथियाव बेरेखाजों फोरमान। इंराजियाव प्रूफ बाय कन्ट्राडिक्शन। दानिया फैदो फरायसाफोर जों गिबियावनो इउक्लिडनि राननाय उफ्रा खान्थिया मा बेखौ जों गिबियावनो मोनथिना लाग्रोनि। फरायसाफोर जुदि नोंसोरनियाव नैबे सोंथिया फैयो इउक्लिडनि राननाय उफ्रा खान्थिया मा एबा इउक्लिडनि राननाय उफ्रा खान्थिखौ लिर होननानै फैयोब्ला नैबेयाव आं जाय सिरिसे बाथ्राखौ लिरनो थांगासिनो दङ बे सिरिसे बाथ्राखौ लिरना होब्लानो नोंनि फिननाया जागोन। अब्ला फैदो जों बेखौ माबायदि लिरनो हायो। तो बेनि फिननायखौ जोङो लिरनो थाखाय आं आवगायबाय दाजाबथाय रग' अनजिमा ए आरो बी होनाय थायोब्ला जेराव ए समान बी किउ दाजाब आर कमा आरा लाथिख'नि समान एबा देरसिन नाथाय बी नि दुइसिन खौ जाफुंहोनाय एखुथा रग' अनजिमा किउ आरो आर थायो। अब्ला खनसे नायबोदो फरायसाफोर इउक्लिडनि राननाय उफ्रा खान्थिया मा एबा खान्थिखौ लिर होननानै बुङोब्ला जोंनि फिननाया बेयो जागोन। फिननाया ओरैबादि दाजाबथाय रग' अनजिमा ए आरो बी होनाय थायोब्ला जेराव ए समान बी किउ दाजाब आर कमा आरा लाथिख'नि देरसिन एबा समान नाथाय बी नि दुइसिनखौ
जाफुंहोनाय माने नैबे रादायखौ जाफुंहोनाय एकुटा रग अनजिमा Q आरो R थायो होननानै बुंदों। दानिया फरायसाफोर नैबेखौ नोजोर हो। जों दानि बैसो मा मोनखो? इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थिनिफ्राय जों मोनबाय A समान BQ दाजाब R। बेवहाय R आ लाथिख'नि देरसिन नाथाय B निख्रुइ दुइसिन आरो लाथिख'नि समानबो बेयो जानो हायो। फरायसाफोर नैबेनि गुबुन ओंथिया ओरैबायदि जायो। बेवहाय A आ रानजाग्राखौ बुजायो समान B आ बेवहाय रानग्राखौ बुजायो। सानजाब बेवहाय जेबो गैया माने सानजाब Q आ रानगासैखौ बुजायो। दाजाब नैबे R आ रानखोन्दाखौ बुजायो। थामहिनबा नैबे इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थिया फोरमायनो नागिरो दि जायखिजाया अनजिमा रानजाग्राखौ जुदि बबेबा रानग्राजों राननाय जायो अब्ला जों रानगासै मोनो आरो रानखोन्दा बेवहाय थालाङो। बे रानजाग्रा, रानग्रा, रानगासै आरो रानखोन्दा बिसोरनि गेजेरनि मोनसे सोमोन्दोखौ इउक्लिडआ बेबायदि सोमोन्दोजों होदोंमोन। बे सोमोन्दोआनो जाबाय रानजाग्राया जेब्लाबो रानग्रा आरो रानगासैखौ सानजाबनानै बेखौ रानखोन्दाजों दाजाबफिनोब्ला अब्ला जोङो रानजाग्रानि समान एखे अनजिमाखौनो जों मोनफिनो। बेनि अनगायैबो इउक्लिडनि बादियैब्ला जे बेवहाय जोंनिया नैबे रानखोन्दानि मोनसे रादाय दङ। बे रादाया बुङो जे रानखोन्दाया लाथिख'नि समान एबा लाथिख'नि देरसिन जानो हायो नाथाय रानखोन्दाया जेब्लाबो रानग्रानि माने नैबे B आ रानग्रा नैबे B नि जेब्लाबो दुइसिन जायो। अब्ला आसा खालामो फरायसाफोरा इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थिखौ बुजि मोनबाय। बेनि उननि थाखोआव जोङो नैबे थालांनाय नैथि, थामथि आरो ब्रैथि बेनि कनसेप्टखौ जोङो सावरायगोन। अब्ला उननि थाखोआव लोगो मोनगोन। गोजोन्थों।